दै हायनारि सिख्ला। लासिं मा मोसानाय जाखो ब्रा, ओरैबायदि लासिं जादों नाय। लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो। गिबियाव नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बारो फिनलायबावबाय। थ' दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं, मोनसे आलादा। थ' बेनो जाहैबाय दा जोंहा माने आदा जोंमा आरोना। आदा जोंमाखौथ' नोंथांमोन बयबो मिथिखायो। थ' बिथाङा सासे सिख्लाया ओरैबायदि मोसादोंना, बेखौ जि रागा जोंबाय आदा जोंमाया जोंना, ओरैबायदि रागा जोंबाय। माने नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लालाय, माबायदि मोसादोंमोन आरो मा रायजाखो आरोना। बेलेग जाथिनि थाखाय मोसानायखौ आं मोजां मोना, आं बर'नि थाखायसो आं मोजां मोनो। लां साथा हमनाय नै हायनारि सिख्ला, सिखिफोरलां साथा हमनाय नै हायनारि सिख्ला। नों बेसे समायना, नों बेसे समायना, फै फै खाथियाव फै, आंखौ फासंदा जानो, गोदै गोथाव रायलायनो फै, गोदै गोथाव। लासिं मा मोसानाय जाखो ब्रा, मा बर'नि मोसानाय जाखो? जोंनि बर'आ बिदि लासिं जादों, बेबायदि लासिं मोसायोना, नायथावा नायथावा मा गाननाय जाखो नालाय बेयावलाय, ओरैबायदि लासिं जादों नायफैदो। बिदि जायो, बिदि जायो, फाग्ला फाग्ला बेफोरबायदि मोसाबा रायजाखागोनथ' आरो, नङा होमबा? आं बुंखायो दै, सिख्लायानो जा बुरियानो जा, बेफोरबायदि मोसानानै जुदि ससियेल मिडियाआव हगारनानै लायोना, आदा जोंमाजों ओरैबायदि रायजागोन नोंसोरो। आं बुंखाबाय, खिन्थु देनजारसो आदा जोंमाया, रागा जोंनांगौबाथाय रायखायो बियो, मिथिबाय? गाज्रि नुयो नालाय, बेनिखायनो आदा जोंमाया बिराद रागा जोङो। आदा जोंमानि माने स्टाइलफोरखौहाय माने ओरैबायदि मोजां मोनो आं, माने नोंथांमोना माबायदि मोनो आं बेखौ मिथिया आरोना। थ' जेम्स ब्रादारजों माने ससे भिडिअ क्लिप्स बिदि। आं लग्रा होनना बुंलाय, ए नोंसोर बुंलाय, आंखौ मानो एलग्रा बुङो बुंलाय, दे बुं बुं दे, आंखौ मानो एलग्रा बुङो बुंलाय दे, मानसिफोरा। नों बुंलाय, दिनैनिफ्राय आंखौ एलग्रा बुंनाङा होनना बुं दे। दे बुं बुं, मिथिया दे बुं, बुं गामिनिबा मिथिया दे बुं बुं बुं, मिथिया भिडिअ जागासिनो दं, भिडिअ मानो एलग्रा बुङो? आंखौ दिनैनिफ्राय एलग्रा बुंनांला होनना बुं दे बुं, आंखौ मोजां बाथ्रा बुंगोन दे। जागोन दे। मानो बुङा नों दे बुं। जागोन दे दे। होमबा नोंखौसो रायगोन आं। थ' बे जाहैबाय माने एल'ग्रा, एल'ग्राबो होनना बुङो आरोना। जों माखौ गुबैयै माने एल'ग्रा होनना बुंनाय जायो आरोना। दा गावनो मोनसे भिडिअआवहाय बुंनानै लादोंमोन नालाय, मादों एल'नाय मादों एवनाय होनना बुंनानै लादोंमोन नालाय, बे दिननिफ्राय माने जोङो आलफ्रेड दानि भिडिअ ना मामोनथाय, अबेबा मोनसे भिडिअनिफ्राय माने एल'ग्रा बिथांनि नामा जाहैबाय आरोना। दा बेखौ माने जेम्स ब्रादारा खोनानायाव एसे गाज्रि जायो नालाय, माने बेखौ एल'ग्रा बुंनो नाङा दिनैनिफ्राय होनना बुंदों आरोना। दा जियानो जाया मानो नंमारगौ, आदाजों मा जायखौ एल'ग्रा होनना बुङो, खिन्थु बिथाङा गाज्रि मोना आरोना बेफोरबायदि बुंबाबो दै। दा जियानो जाया मानो, बेखिनि भिडिअखौ नोंथांमोना जायफोरा मोजां मोनबाय मोनसे लाइक खालामदो, एन्ड चेनेलाव गोदानबा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, हायोबा भिडिअखौ एसे शेयार खालाम।